Hello friends, Bodo channel pin konsibau dayi nongthamona naigasiनो दङ Bodo Job Info official YouTube channel दा बावहाय latest update सफैदों दा सबसे first update जाबाय दिनै CCTOA जों आरो गुबुन फरायसा आफादजों लोगोसे ग्रुप अफ मिनिस्टार जोंहाय दिनै मिटिंआ जाबाय दा फाइनाली जाबाय बेयाव माबादि रिजाल्ट फैखो CCTOA मा बुंखो आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ ग्रेड 3 ग्रेड 4 टेट BTC साख्रि एपइन्टमेन्ट लेटार माब्ला मोनगोन एडिआरइ DME DSS आयुष डिपार्टमेन्ट आरो लोगोसे 24 डिसेम्बर सिगां रिजाल्ट एबा गासैबो जयनिं बिनि उनाव मा दङ मानि थाखाय जाया बेनि सायाव फोरमायगासिनो दङ RRB ग्रुप डी एग्जाम आरो लोगोसे SSC SD कनस्टेबलनि सायाव आरो रिजार्भेशननि सायाव जों बाव सावरायगोन जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट अपडेट नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोनलांबाय थायो दायो जों फैबाय बेनो जाबाय CSB अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो CSB नि मेम्बार्स आरो चेयारमेना दासिमबो गोदानै दानाय जायाखै जायनि जाउनाव दाखालि BTC एसेम्ब्लियाव बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 खौ सावरायनाय जायासै ओके तो सावरायनाय जायासै नाथाय टेट ओंखारदों टेटनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना जानुवारियाव 100% मोनसिगोन मानोना टेटनि सिलेक्शन प्रसेसआ आलदा दङ नैबे CSB आव नङा बेखायनो बिथांमोना माने प्रसेसआ जाग्रोबाय आरो दा बेखायनो बुंदों जे 984 पोस्टआ जानुवारियाव बियो मोननाय जासिगोन एन्ड नेक्स्टआव GT/PCT आबो आरोबाव ओंखारबावगोन बेनो जाबाय टेटनि सायाव आरो नाथाय ग्रेड 3 ग्रेड 4 गोबां कमेन्ट्स खालामदों मानो सावरायासै होननानै जानो हागौ CSB आ गोदानै दाजाथ'वाखै बडि मेम्बार्सआ जेब्ला दाजायो अब्ला बिथांमोना बेखौ फोरमायगोन आरो दा बेखायनो नेक्स्टआव मा आपडेट फैयो नोंथांमोना बेखौ मोनथ'सिगोन दानिया सेकेन्ड आपडेट दा सेकेन्ड आपडेट जाबाय दिनै CCTOA जों आरो गुबुन आफादजों लोगोसे ग्रुप अफ मिनिस्टारजोंहाय माने मिटिं जाबाय बेनो जाबाय गुवाहाटीयाव आरो बेयाव माबादि रिजाल्ट फैखो होनोब्ला CCTOA आ दानि जिनिखि आसाम स्टेटनिफ्राय रेकमेन्डेसन हरदों बेखौ एक्सेप्ट खालामा बियो फोरमान जाबाय आरो बेखौ प्रेस मिट होबाय जे बेखौ जोङो माने एक्सेप्ट खालामनो हाया होननानै बियो माने प्रेस मिट आउट जाबाय नोंथांमोना बयबो चेक खालामनानै नायबानो जाबाय फेसबुकआव गोबांथार माने निउसआव होबाय जे ग्रुप अफ मिनिस्टारजों गोबां रायलायनाय जादों बेनि गेजेराव CCTOA आ जिनिखि सरकारा थांखि लादों बेखौ एक्सेप्ट खालामा CCTOA आ बुंनाय बादिब्ला जिनिखि HD होनो थांगासिनो दङ सेन्ट्रेल लेभेलाव मोनसेल' थायो नालाय दा बेखायनो एक्सेप्ट खालामनो हाया आरो बेखौ होनाय लोगो लोगो पलिटिकेल राइट्स बिनिफ्राय लेन्ड राइट्स आरो लोगोसे माखासे एडुकेसन रिजार्भेशन आरो लोगोसे गुबुन माने जिनिखि मोनथाय बेखौहाय माने खहा जागोनखौ बुंदों दा बेखायनो बिथांमोना एक्सेप्टखौ खालामासै बेखिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनथिग्रोबाय दानिया जों थांसै नेक्स्ट लेभेलाव बेनो जाबाय नोंथांमोननि आसामनि साख्रिनि सायाव दा जों फैबाय आसाम पुलिसनि सायाव गुड निउसआ बेनो नेक्स्ट आपकमिं बेनो जाबाय 5000 पोस्टआ फैगासिनो दङ दा बेवहाय AB UB कनस्टेबल इंक्लुडिं SI थागोन कमान्ड' थागोन नोंथांमोना नै दा बावैनो बे सप्तायावनो एप्लाइ खालामनो हासिगोन बेखौ सिमा फोसावदों दा बेखायनो जायनिखि दाख्लैबाव साख्रि मोनासै नेक्स्ट लेभेलाव प्रेक्टिस खालामबाय थादो जानुवारियाव फिजिकेल टेस्ट जागोन आरो मार्च एप्रिलनि गेजेराव नोंथांमोना साख्रि मोनगोन बिनिफ्राय दानिया फैबाय गोबांथार कमेन्ट्स बेनो जाबाय ADRE दा बे ADRE 2.0 नि नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारा माब्ला मोनगोन डिपार्टमेन्टेल वाइसआव माखासे दंबावो गोबां सर्सआव मोनदों दासिमबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायाखै आरो लोगोसे DME नि DHS नि हेल्थ डिपार्टमेन्टनियाबो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारल' मोनथारनांसिगौ आरो बेखौहाय खानापारा फिल्डआव राननो गोनांमोन नाथाय मोनसे माने लेटेस्ट आपडेट फैदों जे 24 डिसेम्बरनि सिगां माने होथारनांगौ होननानै बा माने होनांगौ बादि माने बेबादि जादों बाथ्रा जाहैबाय 24 डिसेम्बराव आसाम बुक फेयार दङ आरो बे खानापारा फिल्डआव जायो गासै 10 डेज जायो होननानै सर्सआव मोननाय जादों बेखायनो एपइन्टमेन्ट लेटारखौ बावहाय राननो हानाय नङाना जेरावनोखि दायो रानगासिनो दङ दा बेखायनो गोबां आसा खालामदों गासैबो आसामनि इयुथ्सफोरा जे हमना ला 24 डिसेम्बरनि सिगां ADRE जा आरो लोगोसे आसामनि हेल्थआव जा माने बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननाय जागोन बेखौ गोबां माने आसा खालामगासिनो स' बेयो जागोन बेखायनो नैबे 10 निफ्राय हमना ला 25 डिसेम्बरनि सिगां मोनखागोन जायखिजाया नाथाय डेट फिक्स नङा बाट 10 निफ्राय मेक्सिमाम 20 नि गेजेराव मोनसे नङा मोनसे एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय ADRE नङाबा DME नि गेजेराव आरो दा बेखिनि जायफ्रानोखि पास जादोंमोन गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन नालाय बेखायनो बेयाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेटखौ होबाय नेक्स्टआव दानिया जों थांसै बेनो जाबाय RRB ग्रुप D नि सायाव दा जायफ्रा RRB ग्रुप D आव एग्जाम होनो दङ नोंथांमोना एग्जाम सिटिखौ नायदो एबा एडमिट कार्ड डाउनलड खालामदो दायो सोलिगासिनो दङ एग्जामा नोंथांमोननिया मिन्थिखाबाय जानांगौ जे जायखिजाया एग्जाम डेटनि 10 डेज सिगां एग्जाम सिटिखौ नुगोन आरो जुदि एग्जाम सिटिखौ नुथाराबा नोंथांमोना सेकेन्ड पेजआव दङ बेखायनो एग्जाम सिटिखौ दासिमबो नायनो हायाखै बेखिनि आपडेटखौ नोंथांमोना मिथिबाय जुदि एडमिट नांगौबा लिंकआ दङ डिसक्रिप्सननिफ्राय बेनिफ्राय
नोंथांमोननि रेजिस्टार आइडि आरो बार्थडे होनानै केपसा क'डखौ होनानै लगइन खालामबानो नोंथाङा एडमिट कार्ड मोननो हागोन। बेनो जाबाय RRB ग्रुप D आव। दानिया जों थांसै फिन खनसेबाव बेनो जाबाय SSC लेभेलाव। दा जोङो SSC आव फैनाय लोगो लोगो गोबां इयुथ्सफोरा मिन्थिखाबाय बेनो जाबाय जोंहा गोदान कनस्टेबल 25,000नि बारा पस्टआ फैदों। नाथाय बे रोखा नङा पस्टआ बारायबावगोन, बेखायनो एप्लाइ खालामना दोन। जोंहा एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा। फंबायमोना 10 पास खालामनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन, पार्सेन्ट जेबो नाङा। आरो लोगोसे बिनि लास्ट डेटआ 31 डिसेम्बर। नोंथांमोननिया एग्जामा जागोन फेब्रुवारि एप्रिलनि गेजेराव। एग्जाम पास जाबासो फिजिकेल टेस्टआव थांनो हागोन आरो फिजिकेल टेस्ट पास जानानै मेडिकेल टेस्ट खालामबावनानै लास्टआव काट अफ लानानै साख्रि। दानिया जोंनि पस्टआ गोबांथार दङ, बेनो जाबाय BSF, CICF दङ, CRP दङ, SSB दङ, ITBP दङ आरो आसाम राइफल दङ। दा बेवहाय SSF आरो NIA देग्लाय गैया, बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। दानिया नायदोनै STनि सायाव। थ' बे जाबाय हौवाफोरनि STनि, ओरैहाय जाबाय हिन्जावफोरनि ST। दा पस्टआ ओरैबायदि खम फैयो जेराव सेन्ट्रेल लेभेलाव 7.5 जुदि पार्सेन्टल' जुदि रिजार्भेसन खथा मोनोबा, जेब्ला मोनद' हारिया ST मोनगोन अब्ला बिथांमोना नैबावहाय माने मोनफानाय चान्सआ दङ। बिनि थाखायनो जायनि जाउनाव सेन्ट्रेलाव खुनु STP थाया आरो H थाया आरो B थाया। दा नैबे Bखौ होनो नागिरदों, अब्लाबो बेवहाय STआव साख्रि मोनोब्ला अब्ला बै समाव जोंनि थाखानाय मोनद' हारिनि अनगायै जेनोखि ST दङ, ट्राइबेल दङ, बिथांमोननि माबायदि खहा जागोन नोंथांमोना मिन्थिखागौ जानांगौ। बेखायनो दिनै सावरायनायाव CCTOA बेखौ एक्सेप्ट खालामा होनना बुंदों। जेनोखि रेकमेन्डेसन हरदों बेखौ माने सरकारखौ माने एक्सेप्ट खालामा होननानै बिथांमोना प्रेसमेन्ट होदों।